खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम गिबियावनो फोरबो जिशु खृष्टनि गोजोननाय आरो आंनि खुलुमनायखौ बे समाव जासिहरबाय। नोंथांमोननिसिम मोनसे गुसुं ब्लग भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। ओमफ्राय बे गुसुं ब्लग भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोनजों फंनैसो खोथा शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ दिनै आङो लानानै फैदों। ओमफ्राय दायो आङो दंफैयो जोंनि न'नि बारियावहायनो। नोंथांमोना नायनानै सिनायखाबाय बेयाव दायो आङो दंफैयो। जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिमा बिफा, बिब' बिनानाव बा सेंग्रा सिख्ला जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ, नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों बे ब्लगनि गेजेरजों बेखौनो आं दिनै शेयार खालामनो सानदों। बाथ्राया दिनै बेनो जाबाय जे माब्ला जों मानसिया बुजिनायाव फैयो, माब्ला जों बुजिनो हायो, बेखौसो दिनै नोंथांमोनजों आंनि स्मल नलेज मोनथिनायजों नोंथांमोनजों आं शेयार खालामनो सानदों। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोनाबो आंनि बे भिडिअखौ नायलाङोब्ला माबा मोनसेब्लाबो एसेब्लाबो मोनदांनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौनो मिजिंथिहरदों आरोखि। दिनैनि बे बुहुमाव नुनो मोनो जों सुबुं हारिनि बुजिनायखौ। ओरैनोथ' मोजां समाव जों ओरैबायदिखा, मोजाङानोखा, नाथाय जेबो सुखु दुखु गांनाय उखैनायखौ जोङो फिल खालामनो हाया, मोनदांनो हाया जेब्ला गुबुना सासे मानसिया दुखुआव गोग्लैयो। दिनै जोंनियाव बेबायदिबो नेचार, बेबायदि आखुफोर दिनै जोंनियाव दं आरोखि। ओमफ्रायहाय मोजां समावथ' बिराद मोजां नालाय बुजिनायानो गैखाया जानानै फैयो समायथे जोंनियावहायबो। ओमफ्राय जाय मानसिया एसेबो बुजिया मोजां देहा समाव आरोखि ना, मोजां थानाय सुख सान्थि समाव जायहा एसेबो बुजिया, अब्ला बियो माब्ला बुजियो मिथिगौ ना? जेब्ला खैफोदाव गोग्लैगोन, जेब्ला निदानाव गोग्लैगोन, जेब्ला सैनांनायाव गोग्लैगोन, जेब्ला थैनायजों समान जुजिनांगोन, बिसिनाफ्राव हस्पिटालफ्राव गोग्लैसोनानै थानांगोन, गोबांथार खस्थ' मोनगोन, अब्लासो बे समाव जोंनाव मा जानोसै? जाय मानसिया बुजिनो रोङा बा जों सुबुं हारिनाव अब्लासो मा जानोसै? बुजिनाया फैनोसै आरोखि। माबादि बुजिनाय जागोन बे मिथिगौ ना? हाब, आं दिनै बेबायदि खालामनो नाङामोन, आं बेबायदि मावनो नाङामोन, आंहा गोरोन्थि जाबाय होननानैहाय अब्लासो जोंनियाव मा जायो? बुजिनाया फैनोसै आरोखि। बेबायदि मोनसे खैफोदनि गेजेरजोंसो, खस्थ'नि गेजेरजोंसो सोरबा सोरबा मानसिया बुजिनायाव फैयो आरोखि। दिनै बेखौ जोङो नुनो मोनो। आरो एस्पेसियेलि जोंनि ख्रिस्टियाननियावहाय आरोखि ना, ओरैबायदि इसोरखौ मोजां समाव माब्लाबाबो मा गोसोखांनो रोङा, गिनो रोङा, इसोरनि सोमोन्दै बुजिनो रोङा आरोखि। जेब्ला खैफोदाव गोग्लैगोन, निदानाव गोग्लैगोन, अब्लासो मा जायो? जोङो इसोर इसोर होननानै जों गाबज्रियो। गिर्जाफ्राव दिनै जोङो हाबो, थाङो, दान होयो, आर'ज खालामो, आर'ज खावलायो, इसोरनि दासफोरखौ गावसिनि न'आव दिनै लानानै थाङो। बेबायदि घटनाफोरखौ दिनै नुनो मोनो आरोखि। नायनो दुखुनांथाव। अब्ला बे समाव जोङो मिथिनो मोनो ना आरोखि ना, मानसिया मोजां थानाय समावहाय बुजिनो बिराद थान जायो। जेब्ला दुखुआव गोग्लैयो अब्लासो बुजिनो हायो आरोखि मानसिफ्रा। जेब्ला निदानाव गोग्लैयो, खैफोदाव गोग्लैयो, बेखौ नुनो मोनो आरोखि। ओमफ्राय बेजों लोगोसे आरोबाव जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नोंथांमोनजों बे बाथ्राखौनो आङो शेयार खालामनो सानबावदों। बेनो जाहैबाय ना, मानसिया माब्ला बुजिनो हाबावो? मोनसे पइन्टबाव बेनो जाहैबाय जेब्ला इसोरनि स्राङा जेब्ला सासे सुबुंनियाव फैगोन, इसोरनि बोरा जेब्ला सासे सुबुंनियाव फैगोन, इसोरनि गियाना जेब्ला सासे सुबुंनियाव फैगोन, अब्लासो मा जानोसै? मोनफ्रोमबो बिथिङाव बुजिनो हानाय, इसोर गिनो रोंनाय, साननो हनो रोंनाय, माने उन्दै गेदेर सनमान होनो रोंनाय, बेनियाव फैयो आरोखि। जाय मानसिया इसोरखौ गियो बिथांनियाव फैगोन आरोखि। आरो जेब्ला सासे मानसिनियाव इसोरनि बोरा फैगोन, इसोरनि स्राङा फैगोन, बिथाङा बुजिनो हागोन आरोखि। आरो दिनै बेल' नंबावा, जेब्ला इसोरनि बोरा बिथांनियाव फैयो बा जेब्ला इसोरनि स्राङा सासे मानसिनियाव फैयो, मा जायो? बिथाङा माब्लाबाबो गाज्रि हाबा मावनायबो नङा, पाप हाबा मावनाय नङा,
बेबायदियाव फैगोन आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो सानबावदों आरोखि ना माने जेब्ला सासे मानसिनाव इसोरनि बोर गैया जेब्ला सासे मानसिया इसोरखौनो गिनो रोंखाया जेब्ला सासे मानसिनाव इसोरनि बोरा गैया इसोरनि नलेज बा गियाना गैया बे मानसिया ओरैबायदि उबुजन जाखायो माब्लाबाबो बियो बुजिनो मोजां रोखोम हाथारनाय नङा आरोखि बेखौबो दिनै जोङो मिथिनो हायो बेनिखायनो जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव बुंदों आरोखि ना इसोरखौ गिनायानो गियाननि गुदि होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव बुंदों थ' अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे ब्लगनि गेजेरजों नोंथांमोनजों बेखौनो आं दिनै शेयार खालामबाय जे माब्ला सासे मानसिया गाहाम रोखोम बुजिनो हायो बेखौनो आरोखि ना जेब्ला जोङो नोंथांमोनजों शेयार खालामबाय जेब्ला जोङो दुखुआव थायो खस्थ'आव थायो खैफोदाव थायो नाम्बार 1 पइन्ट नाम्बार 2आ जाहैबाय जेब्ला इसोरनि स्राङा बिथांनियाव फैगोन सासे मानसिनाव अब्ला बिथाङा बुजिनो हायो आरोखि ना मोजां समावथ' हाखाया बेबायदि आरोखि थ' अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि जायफोर मोजां देहा दङ मोजां सम दङ आरोखि ना जोङो मा मोजां बुजिनो जोङो रोंखानांगोन मोजां खामानिबो दिनै जोङो मावनो रोंखानांगोन खैफोदाव गोग्लैनानैसो उन दाहा जाब्ला जानाय नङा फिथाइबो होनाय नङा आरोखि ना खामानि होनाय नङा खैफोदाव गोग्लैबाल'नो बुजियो बे माब्लाबा खामानि होनाय नङा आरोखि थ' खैफोदनि सिगांनो बुजिनो हानाय साननो हनो रोंनाय इसोर गिनो रोंनाय इसोरनि बोरा जोंनियाव थानाय बेबायदि जोङो जाग्रोथारनांगोन आरोखि बेबायदि जाथारनांगोन अब्लासो जोङो गेदेर गेदेर सैनांनाय गेदेर गेदेर निदान गिदिर गिदिर खैफोद लाजिनांनाय घटनानिफ्राय बा थैनांगौनिफ्राय जों गावखौ बासायनो हागोन आरोखि थ' जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायदों अनजाग्राफोर नोंथांमोनजों बे बाथ्राफोरखौनो दिनै आङो शेयार खालामदों आरोखि ना जोङो थारैनो मिथिनो गोनां आरो बुजिनो गोनां आरो जों दिनै एकदमबारे सिरियास जों दिनै हान्थिलांनो गोनां आरोखि थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोनजों बे बाथ्राफोरजों शेयार खालामबाय बेनिखायनो जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर भिउवार्सफोर दङ आङो बेखौनो थुलुंगा होबाय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय जेन' जोङो खैफोदनि सिगां बुजिनो हाग्रा सासे सुबुं जानो हायो जेन' जोङो निदाननि सिगां इसोर गिनो गोरों मानसि जेन' जोङो जानो हायो जेन' गासैनिफ्रायबो बारग'नो हानायफोरबायदि बा इसोरनि बा निदाननि बेलायावबो इसोरजों खोनासंजानायफोरबायदि थ' हामबायसै अनजाग्राफोर इसोरा आंनि बे भिडिअखौ नायगिरि साफ्रामखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय